टुनटुलु थंगालि शाला जालारि देनोबो रोङा माबो रोङा दाहालागि नोङो सिख्ला जानानै हौवाखौनो गोसथोनो टाइम जाबायमोन माहाथाम माहाब्रै जालायलांबायलै नै दाहालागि माबा गोरलाय टिपिपि जाना दङ दखरा शाला नोंनि मालिकनियादि फैसा गैया नों मोनथिया हो एसे बुजिनांगौ मानसिफोरालाय गेदेर गेदेर मबाइल आंनिया मा किपिड गोनां दाय शाला केमेराबोसो गैबावा फेसबुकबो गैया वाट्सएपबो गैया बरिं थालाय मबाइलानो दा वाट्सएप गोनां मबाइलबालाय रं नाम्बारनि मोखांखौ नायनो हागौमोन गुफुरसो जाखोना गोसोमसो जाखोना असाइसो ना साइज गोनांसो नाबा बान्दार मोखांसो जाखोबा दा आपेल मबाइल माला मोनबावगोन नोंखौ दा मामा सिलाबाय एसेबां मोजां नाम दोनलायबाय अननानै टुनटुलु होननानै आरो गथ'क आदार होबाय थायो नै देरेन थाखैलै रखरा दा माला देरगोन माला सिख्ला जागोन माला हौवा गोसोगोन माला फिसा होगोलै थाय टुनटुलु मा खारै देनोबा दे नङाबा नोंखौ फानगारगारनोसै आङो एबार नोंखौ फाननानै आङो बाराबा मोसौ लागोन मोसौ दामब्रि मोसौ दामब्रि लायाबाबो बोरमा फान्थिखौनो माब्रै माबासो फिसिनोसै आङो नोंखौ आसा खालामबाय थाबा जानाय नंला बियो दै अमाखौ आदार जानाय नुनायखाय माबा आंखौ पर'थासो जानो लुबैबायलै जाहैनोसैलै रखरा बानायनानै आरामसे आलु सबजि एवनो होनोसै आइखौ ओमफ्राय जानोसै नामा नै आयै बेदरा सुना लाबोबाय आङो दे दोन बेयावनो दोन एवनोसैबा बेदरखौ एवनोसै दे आयु अरानो गोमोरलांबाय माथो आयै औहाय गोमोरलांजोब्बाय जरायबावनि र' ओमफ्राय थां नोङो बिसोरजों थां रायज्लाय थां बिबारि मोनजों आं संगोन दे लाइमोन आब'आ बेदरखौ सुना लाबोबायबा आगै सुना लाबोबाय दे थां होनबा नोंसोरो बिबारि आब'मोनजों रायज्लाय थां आं संगोन दे नाङा दे फिसा आं संगोन दे थां नोंसोर रायज्लाय थां नाङा दे मादै थां नोंसोर एसे रायज्लाय थां आं रायज्लायखांबाय दे आरो मादै नों माथो रायज्लायनो सम मोनाखै बिसोरजों संगासिनो बिसोर फैनायनिफ्रायनो थां रायज्लाय थां एसे जागोनलै फिसा रायज्लायनो सम दङ दे उन्दुनाय टाइमाव रायज्लायगोन दे र' ओमफ्राय दिनै जोंफोरो सोर उन्दुगोन नोंसा साथामबो बिब' बिनानाव थाबानो जाबाय मोस्रोम बिबारि नों बेनिफ्राय आइ सनाथि आंजों थागोन आरो ओमफ्राय टिल्लुआ अनजालुजों थागोन जाया होनबा जागोन दे मादै मानो जायाखै होनबा सनाथि आगै बिबारि आगैमोनजों नाङा दे आब' आं संगोन दे थां नोंसोरो थां मादै नोंबो थां आं संगोन दे आं हागोन आयौ नों हारसिं संनोसै होनबा फिसा जेबो नङालै मादै हागोन दे आङो थां नोंसोर रायज्लाय थां दे होनबालाय फिसा दे मादैया जिरायनो नागिरा खामानिखौनो मावनो नागिरबाय थायो आयौ अरा गोबोरना दंजोबो माथो बेदरासो मा बेदर जाखो सोङासै आङो दाउ बेदरसो माथो अमा बेदर जायाखैना बिसोरो होनोसै दानिया संनाया गोथावबा जागोन ना जाया मोनथिया आरो मालाय बिबारि आब'आ मार गोथाव संनो रोंगौनो आंथ' बारा रोंनायानो थाङा दे गोथाव जायाबाबो दिनै संना जाहोनोसै दे मालाबा आंबो जानो थांनांगोन बिबारि आब'नि संनाय बाराबा आदाजों लाखिगारगोनलै ओरैनोबाबो बाजै नांगौ जादों दै आंनिया आरो खालि बाजैल' जायखौ नुयो बेखौनो बाजैल' बानायनो सानो संनोसैलै माखारै अरबो जरायनो दङ हरबो जाबाय बिदिब्ला माबायदि जागोनलै बिदिबा मुरि जामलै आङो मोनजायोंखा माबा मोनसेबो प्लेनिंआनो जाफुङा 2000 फैसा गारलायनानै ताबिज मोनसे लाबाय गैया बेबो खाथियासै आरो जानायथ' खोख्लैलायनानै बिबारि असभ्यखौ साला खोख्लैनो नागिरबाय गैया
गासिखौनो सावगारगारगोन आङो। आंनि आखायाव जुदि फैसा थानायमोनब्ला बिबारि नोंखौ गुन्दालाबायनानै आङो आसल मथे आङो एसेबां केरासिन लुनायनि उनावबो बिबाय न'आ मानो जोंमाराखैलै? केरासिन थावबासो जोंगौमोन आब'। बे दैमाखाया बोरै जोंनो? मा खालायनो हामगोन दा? आं दा बिबारिखौ बोरै धंस खालायनो हागोन? Justo corna podegare la fati. Nojito. Mini hihi sokunga. आङो बिबारि नोंनि खुसिखौ नायनो हायालै। सानसे नङा सानसेबाबो आं नोंखौ धंस खालायनासो गारगोनलै। नोंखौ जुदि आं धंस खालायनो हाया आंनि मुङा लाफाथि लाहारि नङा नङा नङा। आब' मा जादों नोंहा? माबा थाम्फै अरदोंमोनलै थाम्फै। बालनि जोंहा एसेबां थाम्फै दङ, एसेबां गिदिर गिदिर थाम्फै आंखौ अरदोंमोन। बेसेबा गोसा अरखादोंमोन, बेनिखायनो गाख्रबदों आङो। नंगौ आंखौलाय माथो अरनायानो थाङा आरो आं थाम्फैखौनो नुवा माथो जोंहानाव बारा। नोंखौलाय मा थाम्फै अरसिदोंलै? आंखौ माथो अराखै, मासेबो अराखै। नोंनि थैया गोथाव नङा नालाय बेनिखायनो नोंनि थैखौ लोङाखै आलै, नोंखौ अराखै। आंनि थैया गोथावथार नालाय बेनिखायनो आंखौ माबा थाम्फैफोरा अरो आरो लोंसोयो आंनि थैखौ। थैयाबो बिदि गोथाव गोथाव नङि थालायो होमबा? थालाया होमबा? मिनिनो फैदों हाजेव जेवनो। थांदो नोङो, आंहा उन्दुनोसै। दिस्टाब जाला मायबा मायबि सानफुनाय टाइमाव। फिसाफोर नोंसोर सोरानि माइ हानो नागिरदों गामियावलाय? लाफाथि आब'लानियाव हानो नागिरदों मादै। अ बिगासेयावलाय खै मन करि होगोननो? जानो सोंनायबो जायासै। मननै मोनो खोना न'? जानोहाय आंबो मिन्थिया। ओमफ्रायथ' ओरैनो मोजाङै दङ ना? औ दङ दे मादै। ओमफ्राय जोंहा जावायसोनियालाय माथो खबर? माथो सोरबाफोर जावायसो दङनोलै? सोर खिन्थानाय? मिन्थिगौ दे आङो। दङ दे, मोजाङैनो दंथ'यो मादै। सानफ्रोमबो रायज्लायखायो मादै एनि टाइम। सिस्था गथ'। नंगौ। नङालै एनि टाइम रायज्लाया, ओरैनो गेजेर गेजेरल'। दे रायज्लाय, जेबो नङा दे, माखारै जाबायसो मोनबानो जाबाय आंहा। मादैया थाख्ला दादैया हिन्जाव गोदान लाबोनायखौ आङो मादै मोननो खिन्थागोन ना खिन्थाया? खिन्थाबा दुखुसो मोनसिगोन खोना। नोंसोरनो मोनसे बाथ्रा खिन्थानोनो बावगारदोसो। मा बाथ्राहाय? खिन्थालाय। माबा थाख्ला दादैया हिन्जाव गोदान लाबोबाय। मायो? आयौ आं खिन्थाया सानदोंमोन, मोस्रोमा फदनो खिन्थाना होबाय। आं सानखादोंमोन बे पापियादि सानसेबाबो हिन्जाव गदाय लाबोगोन होननानै। लाबोमारबाय साला पापिया। जाथों दे, बिसोरनो मोजाङै रंजा खुसियै रायजो जालांथोंसै। जोंफोर बिमा फिसा सानैखौ मा गोरोन्थि मावनायनि, मा दाय मावनायनि एसेबां गिदिर साजा होदों बियो। आं सानथाराखैमोन बियोदि जोंफोरखौ सानसे बिदि आलाय सिलाय खालायगोन होननानै। आं मिथिनायबा मालाबाबो हाबा जायामोन बेजों। आयै गाबनाङालै, पापि मानसिफोरनि थाखाय गाबनाङा। सानसेबाबो बियो जोंफोरखौनो नांगौ जाफिनगोन, जोंफोरखौनो नागिरबावगोन बियो। जोंफोरखौ बिदि आलाय सिलाय खालायनानै मा बियो खोब मोजाङै मोनजागोन सानदों नामा? पाप नांजागोन बियो सानसेबाबो। आरो बै हिन्जावा सोर? जायबा जोंहा आफाजों हिन्जाव गदाय जानो फैदों। हिन्जाव गोनां गथ' गोनां होननानैबो बियो जोंहा आफाजों खारसनफैदों। नायगोन बिखौबो आं सानसेबाबो। बदला लागोन आंबो सानसेबाबो। लाबोमारबाय होनबा बियो हिन्जाव गदाय।
दे थां फिसाफोर ओंखाम खुरबायनो थां जाहै थां नोंलाय मादै थु जमा जाहैफानि आं दा जाथ'वाखैना दे उखैयाखै आंखौ एसे उनाव जागोन दे नोंसोर जाग्रा फिसाफोर नाङा मादै नोंबो जोंफोरजों जाफानांगोन होमबासो जोङो ओंखाम जागोन नों जुदि जायाबा जाया जोंफोरबो ओं उखैथ'वाखैमोनलै फिसाफोर मा उखैया जानो आयै दहायनिफ्राय खामानि मावगासिनो थु जमा जाहैनि दे जागोन दे फै होमबालाय